मन्थ्रि बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लागोन आरो बेनि अनगायैबो हाबाफारि बायदियै दिनै हादोरसा बेंगिरिनि गोबां बे थांखि आयदा बिबुंसारनि गोबां बिबुंसार आयदाखौ लानानैबो बे थांखिनि आयदायाव मोनसे बिदान्थि खुंनाय जागोन लोगोसे बेबायदिनो उत्तर लखिमपुर जों गिबियावनो मख'दोंमोन उत्तर लखिमपुर मुलुगसोलोंसालिनि बे सोदांनाय बिलखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै दैखांगोन ब्रैथि साननि सदननि हाबाफारियाव आरो बेबायदिनो मन्थ्रि अजन्ता नेउगा दिनै आइजो संरैखा बिल बे थांखिनि सायाव थांखिखौ दैखांनाय जागोन दिनै ब्रैथि साननि हाबाफारियाव सदनाव आरो बेबायदिनो दिनै ब्रैथि साननि हाबाफारियाव बा सदनाव मन्थ्रि बेरेखानि मन्थ्रि खुंथायनि मन्थ्रि बिथांमोना सदनाव बाहागो लानो थाखाय साफानि उनाव साफा फैबाय थानायखौ जों नुनो मोननायजों आरो निकु बर' बिथांखौ आं खावलायगोन मन्थ्रि बिथां एबा एमएलए बेरेखा दोलोनि बिथांमोना बेयाव साफा बे गेटजों हाबफैगासिनो दं नोंथांमोना नुगोन बे जाहैबाय आसाम आयेन आफादनि बे हाबग्रा बे दरखंजोंनो मन्थ्रि एमएलए आरो लोगोसे बेबायदिनो खुंथाय बेरेखानि एमएलए बिथांमोना बे दरखंजों हाबो आरो साफानि उनाव साफा मन्थ्रि एमएलए बिथांमोना फैगासिनो दं आरो बेबायदिनो बे ब्रैथि सदननि ब्रैथि साननि हाबाफारिया दिनै जागायगोन आरो फुंनि 9:30 मिनिट सम जानाय लोगो लोगो सदननि हाबाफारिया दिनै जागायगोन आरो बे जादों आसाम आयेन आफादनि हाबग्रा गेट आरो बेबायदिनो 14थि आसाम आयेन आफाद जथुम्मानि दिनै ब्रैथि साननि हाबाफारिया जागायगोन आरो गिबि मन्थ्रिया सा लखिमपुर मुलुगसोलोंसालि सोदांनाय आयेनखौ गथायगोन आरो बेबायदिनो नोंथांमोना नुदों बेयो जाहैबाय आसाम आयेननि लांगोना आरो बे सोमोन्दै जेरै गिबि मन्थ्रिया सा लखिमपुर मुलुगसोलोंसालि सोदांनाय आयेनखौ बेवहाय दैखांगोन आरो बे सोमोन्दो गोनां बिलखौ सदनाव दैखांगोन गिबि मन्थ्रिया आरो बेराफारसेथिं हादोरसा बेंगिरिनि बिबुंसारनि साबायखर बावनाय मोनसे थांखिनि सायाव खुंगोन बिदान्थे आरो बिनि उनावहाय मन्थ्रि अजन्ता नेउगा आइजो संरैखा सोदांनाय बिलनि सायाव मोनसे थांखि दैखांगोन बेबायदिनो दिनै ब्रैथि साननि सदननि हाबाफारिया जागायगोन नोंथांमोना नुबाय बे जादों आसाम आयेन आफादनि हाबग्रा लांगोना बेवहाय साफानि उनाव साफा खुंथायनि मन्थ्रि एमएलए बिथांमोना बेवहाय सदननि ब्रैथि साननि सदननि हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय फैगासिनो दं आरो फुंनि 9:30 सम जानाय लोगो लोगोनो ब्रैथि साननि सदननि हाबा हुखाया जागायगोन आरो सदननि दिनैनि हाबाफारिखौ जों नोंथांमोननो जोङो फोरमायदों आं बेबायदिनो आसाम आयेन आफादनिफ्राय आबुं खारिथि लानानै एबा आबुं खारिथि फोरमायनो थाखाय नोंथां बड' लाइभ 24 नायगिरि अनसायगिरि नोंथांमोना जों आबुं खारिथि नोंथांमोननो जोङो फोरमायलांबाय थागोन आरो बे समाव आंजों लोगोसे दं भिडिअ जार्नालिस्ट निकु बर'नि हेफाजाबाव आसाम आयेन आफादनिफ्राय आं किंकन मुसाहारिनि रिपर्ट